जमदुवार समस्तियाव मानगोनां बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन राजनीति दोलो जेरै बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि बायदिनिफ्राय गोबां मददगिरि रायजो राजाफ्रा वार्कार्सफ्रा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै नैबे जमदुवारनि सराइबिल फिल्डआव लानाय जयनिं हाबाफारि बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि सारनि नुजाथिनायाव आरो बिपिएफ दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जयनिं जाफैयो 6000निबो बारा गुबुन दोलोनि मावथिफोरा आरो जों आसा खालामदों जिहेतु रायजो राजाफ्रा दा इलेक्सन खाथियावनो सफैयाखै बेसेबांबा गोबाव दंबावो 4-5 माससो बे इलेक्सन जानायनि आगोलनो बिपिएफ दोलोखौ जिहेतु दा जोंना सरकारबो गैया मोजां मोननानै जयनिं जाफैदों बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्ष्य होननानै जोङो आसा खालामदों आरो बाहाय बिपिएफ दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंबो बिएसइउनि तरफनिफ्राय नुजाफैनानै जाय बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै दिनै हाग्रामा महिलारि सारनि मानगोनां बिपिएफनि आफादगिरि बिथांनि नुजाथिनायाव जयेन जाफैदों जोंबो बिथांमोनखौ गांसे गांसे आर'नाइ सोनानै बरायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि हेफाजाबजों जमदुवाराव एबारबो 2025आव जानो गोनां जितु बिटिसिनि बिसायख'थि बेहाय जोङो बिराद मोजाङै जाफुंसारनो हागोन बा देरहासार जानो हागोन जों बेखौ आसा खालामदों आरो दिनैनि जयनिं जानाय हाबाफारियानो जोंनि बिटिसि इलेक्सननि थाखाय बिपिएफ दोलोनि जानाखि मावनाय खामानि बेयो आराम्भ जाबाय होननानै जोङो घोषणा खालामनो हायो बेनिफ्रायनो गुबुन गुबुन समस्तियाव जयनिं हाबाफारिया जालांबाय थासिगोन आरो जोङो आसा खालामदों जेबायदि रायजो राजाफोरनि दानि गभर्नमेन्टनि सायाव खुद्रिनाय बिथांमोना इलेक्सननि आगोल जा खोथा होदोंमोन रायजो राजानो मावना होनो थाखाय बेफोरखौ मावनो हायैनि साख्रि बाख्रिनि समस्या समाधान खालामनो हायै जोंनि शिक्षा बेबस्था बा जोंनि गुबुन गुबुन थिकादारफोरनि समस्या बिटिसि ओनसोलनि जानाखि रायजो राजाफोर दा गोबां जेंनायाव भुगिनांनानै दं बैफोर जेंनाफोरखौ समस्याफोरखौ दानि सरकारा प्रमद बर' मानगोनां बिटिसिनि चिफ बिथांनि दैदेननाय जानाखि सरकार बे सरकारा समाधान खालामना होनो हायैनि रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिनाय रागा जोंनाय अबस्थायाव दङ आरो बिथांमोना जोंखौ समस्ति लायै समस्ति जयनिं जानो थाखाय खावलायहरबाय थानायखौ जों मोनदों आरो बिथांमोनखौ बेबायदिनो जायगा लायै जायगा जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिपिएफ दोलोआव जयेन खालामनाय जागोन आरो जोंनि दला फैबाय थानाय समाव सक्तिशालि रुपाव बिटिसि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनानै जों देरहागोन जों बेखौ आसा खालामदों।